खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जाहैबाय गय बागाननि भिडिअ। गोबाव जाथारबायमोन लोगोफोर, माने गायजेननायनिफ्रायनो दिनैसिम खेबसे फैनाय जायाखै। बोसोरसेयानो जाबाय आरोना गय गायनाया। ओमफ्राय ओरैबायदि गाज्रिसो जालांजोब्बाय माथो, जाथि जुथि जालांजोबबाय। एसे हा बायनाय दंमोन आरोना, एसे दख्लबसे हा बायदोंमोन आङो। बे जायगायाव माने सेमोन गय गायदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय सेमोन माने बोसोरसे जाजोबाखै आरो लोगोफोर, नेबावला। माने सैथ्र' मास फैबानो बोसोरसे जानोसै। दा ओरैबायदि अबस्था गाज्रि जाबायना लोगोफोर, नोंसोर नायलांलाय लोगोफोर भिडिअखौ। नै गासिबो माने जाथि जुथिसो जाजोब्बाय, माने रोमोहांबाय। दानो रोमोखाबायबालाय मा जाबावनांगौ जाखोलाय भगबान। रोमोजोबखाबायसो नै। ओरैनो फागुन सैथ्र' मासाव बिराद माबा होयोनो, खरान होयो सान्दुङा। दानो जुदि बेफोरबायदि जाथि जुथि जाजोब्बायबालाय मा जाबावनांगौ जाखोलै। नै बेहाय थुरि दंमोनलै, बे थुरिखौ एसे एवनांसिगोन हाजिरा होनानै। सावना होबाबोथ' गया रानगोन। ओरै लाइ दलराबो नै बन लांफैनांसिगोनलै। ओरै लाइ दलर जाजोबथारबाय नै। आइया नै जाथारलालै गयफ्रा माथो। नै बेखौ बन लांफैनांसिगोनलै जानाय नंला। बन लांफैनांसिगोन, बन नालाय बेखि जाबावगोन। गय साबफा माथो थैजोब्बायसोलै, मोसौ बोरमा हाबजोबनानै जाजोबनाय जाखो ना हारसिं रानजोबखो बुजिनो मोनलालां ह'थसेबो। फांसेयावनो 60-70 थाखा दाल बायनांदों आं बे गयखौ लोगोफोर। अबस्था गाज्रि जाजोब्बाय नै। आइयै रानजोब्बाय नायलाय, बेखि जाबावगोनलै बे नायलाय। सेससोलै, गैलालै, गैला आसा गैला, आं आसा गैला। बाराखै नै, लावजोब्बायसो माथो। आइया लस जाजोब्बायलै। दिनैसो फैनाय जादों, गोबावथारसै फैयैया। हैस नस्थ'लै, मालाय हौसिनो न' गिदिर लुफैथारबाय सोरबा। बेफोरखौ लांफैजोबनांसिगोनलै, उफाय गैला नै लाइ दलरफ्रा गिदिर गिदिर। आइयो बिखा खामथावथाव जाबायना। एथ' दामिनि गय बिफां बायबाय आङो, नै लानथ'थ' जाजोब्बाय। सेसलै, बिदि जायोलै। माखौबा जाबावदो आरो मा दाना। गैया नायफैनायबो जाया नालाय, बिदिखायनो। सिमायाबो ओइलाय बेरा दुमनाया लोगोफोरनि बेरा होजोबदों हौसिम। ओमफ्राय नोरैना नोरै दं नै हौसिम। आइया मा जाबावनांगौलै। एथथ' फैसा गारनानै गय गायबाय लोगोफोर, दा नोङो गायनायनि जुदि दामखौनो मोनफिनाबा मा जानाय नङा होमबा। थैजोब्बाय, हाजिरा होनानैबो गायदों गायनाया, ओमफ्राय गया फांसेयावनो 60-70 थाखानि बायनानै गायदों आरोना। ओरैबायदि माबा आरोना, लस जाबाय आरोना। नै बेफोरबायदि मथा मथा जानायमोनबाथ' जाबायमोन नै। जा बरिया मथा नै बेफोरबायदिबाथ' जाबायमोन। ओमफ्राय नै आरो लाइ दलरखौबो बिफांखौबो सोरबा दानफाय लांबाय नै। आंहा बन जानो होननानै लांनो नागिरदों, हाफायलायनानै लांबावबाय नायलाय। नै हाफायलायनानै लांबावबाय नै। होस गोरानमोन। थेला लानानै लांफैनांसिगोनलै जानाय नंला। सोरबा दानफायना लांजोब्बाय नै, बिदि जायोलै। होस मा जाबावनांगौलै बिदिजों।